जोङो क'क्राझारनिफ्राय दायै दायै धेमाजि, गलाघाट, कार्बि आंलं, दक्षिण गवालपारा जों एन्टार माने जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि एक्स-एनडिपि इउनाइटेड फ्रन्ट एक्स-एनडिपिखौ जों दादों। आरो बे दानाया जोंनो 2 years नांदों, बोसोरनै नांदों। जों इसिबां खस्थ' मावबोबाय, इसिबां आफादखौ दैदेनबोबाय। बुंनो थाङोब्ला जोंनि आफादा ओरैबायदि मोनसे सेक्रिफाइस खालामबोदों, बर' जाथिनि थाखाय नांबोनाय मोनसे आफादनि। दा बे खोथाखौ जों बयबो मिथियो आरो जों बयबो बुजियो। नाथाय खिन्थु बिटिआर एकर्डनि उनावहाय जोंनि एक्स-एनडिपि जों लोगोसे जोंनि मार्क्सिस्ट नखरफोरखौ रावखौबो नायसनाखै। आं बे खोथाखौ दिनै खोन्थानो खारना जाबाय जोंनि जेनेबा मार्क्सिस्ट भिक्टिमाइजफ्राथ' दिनै 3111 मार्क्सिस्ट जोंनि नखरफ्रा, जोंनि मार्क्सिस्ट नखरफ्रा 3111। अब्ला बे 3111नो जोङो सुक्तियावनो मोनसे रुपावनो दंखायो मार्क्सिस्टफोरनो 5 लाख होनांगौ होननानै, 5 लाख होनांगौ होननानै। आरो बिनिफ्राय माखासे जिहेतु गोथाङै थानाय एनडिपिफोरनो रिहाबिलिटेट होनांगौ, मोनसे अनसुंथाइ होनांगौ। बे खोथाखौ होनांगौमोन, खिन्थु होनाया खिन्थु दिनैसिम फुलफिल जायाखै। दिनै बुंनो थाङोब्ला फैयै फैयै बिटिआर गभर्नमेन्टआ, बिटिआर सरकारा 5 बोसोरानो कमप्लिट जानायनि एसेल'सै, 5 मोनसेल'सै। होमब्ला सिन्था खालामना जाबाय, अब्ला माला होगोन बिथांमोना, नङा होमबा? अब्ला माला होगोन? दा बे खोथाखौ जों सिन्था खालामनानै जों इउनाइटेड फ्रन्टखौ दादों। आरो इउनाइटेड फ्रन्टआ जिहेतु बेनो जेनेबा जोंनि माखासे दिनैसिम बुंनो थाङोब्ला पिस एग्रिमेन्टजों लोगोसे मोनसे ओरैबायदि जानांगोन, बयबो उदां जाजोबनांगौ। पिस एग्रिमेन्टआव मोनसे सुक्तियावनो फैखानाय, बियो मोनसे एग्रिमेन्ट, मोनसे सुक्तिजोंनो फैखानाय मोनसे। बे सुक्तिया ओरैबायदि थारमाने बुस्थुआ एग्रिमेन्ट, पिस एग्रिमेन्टआव रावबो माने माबायाव जेलाव थानांला, बयबो जों उदां जानांगौ। केसबो थानांला, बयबो उदां जाजोबनांगौ। जों माखासे मोननांगौफोर बैफोर बुस्थुफ्राखौ उदां जाजोबनांगौ। दिनै बेखौ लानानै जों पिस एग्रिमेन्ट बानायदोंमोन। खिन्थु पिस एग्रिमेन्टआ मा, जोंना रन्जन नार्जाजों लोगोसे 57 जन दिनै सेन्ट्रेल जेलाव दं, भिक्टिमाइज बिसोर 57 जन बिथांमोना दिनै सेन्ट्रेलाव दं। दिनै जोंनि सेंग्राफ्रा, जोंनि दैदेनगिरि रन्जन नार्जा सारजों लोगोसे सोरबाबा 14 years 14 बोसोर, सोरबाबा 12 बोसोर, सोरबाबा 13 बोसोर, खमैब्लाबो 10 बोसोर बेबादि जानांगौ। दा बेखौ लानानै सिन्था खालामदोंमोन जे बिटिआर गभर्नमेन्टआ बे खामानिखौ मावनांगौ होननानै मोनसे दंमोन, मोनसे सुक्तियावनो दंखायोमोन, लेन्डआव दंखायोमोन। दा बे सुक्तिखौ आखरे आखरे मावफुंनो थाखाय दा जोंनो 7 मानसिखौ होदोंमोन बिटिआर गभर्नमेन्टआ। बेवहाय होदों गबिन्द बसुमतारी, फेरेंगा बसुमतारी आरो दिपेन बिथांमोनखौ होदोंमोन। जोंनि जेलाव थानायजों लोगोसे, केसजों लोगोसे, रिहाबिलिटेसनजों लोगोसे, मार्क्सिस्टफोरनि माखासे खोथाखौ लानानै लोगोसे
माखासे साख्रि बाख्रिनि खोथाखौ लानानै लोगोसे गासिबो बेसोर साथामा मावनांगौमोन दिनै बिथां गबिन्द बसुमतारी फेरेंगा बसुमतारी दिनै दिपेन बर' बिथांमोना जेबो मावाखै अब्ला माला मावगोन दा माला मावगोन जों बेखायनो दा जों खुदिदों आरो जों बिनिखायनो बिथांमोना जेबो मावाखै बिथांमोना जेबो मावा जों बे खोथाखौ सिन्था खालामदों एक्चुअलि नंगौबो बिथांमोना दिनै मावाखै दिनै जों बुजिनो मोनदों दिनै जों सरकारजों सावरायनायाव बा जेनेबा फर्मेलि जों सरकारजों सावरायनो थांनायाव दिनै बिथांमोनखौ जोङो मिथिनो मोनो बिथांमोना जेबो मावाखै जेबो मोनसे खामानिखौ बिथांमोना आखायाव लायाखै बे खोथाखौ बिथांमोननिफ्राय जों गभर्नमेन्टनिफ्राय मिथिनो दा बेनिखाय रायजोफोर आं बेखौनो बुङो इउनाइटेड फ्रम एस.एन.डि.पि.आ कुनु दिन एक्स.एन.डि.पि.खौ लानानै माखासे भिक्टिमाइज न'खरफोरखौ लानानै कुनु दिन मालाबाबो गाज्रि मावफेराखै आरो गाज्रि सानफेराखै एक्चुअलि जोङो नोंथांमोनखौ जों सिन्था खालामो जे जितु जोंनि भिक्टिमाइज जोंनि न'खर जेनेबा न'खरफ्रा दिनै नंगौ सानसे समाव जेनेबा जोंनि मानसिफ्रा आफादाव हाबहैदोंमोन आफादाव हाबहैनानै जिहेतु जों सेक्रिफाइस खालामदोंमोन बे सेक्रिफाइस खालामनायाव जोंनि मानसिफ्रा माने हयथ' माखासे जाथिनि सेक्रिफाइसखौ लानानै दिनै नांनायाव बिथांमोना दिनै जिउ बावलांबाय नङा होमबा दिनै जिउ बावलांनायाव जोङो बिथांमोनखौ जोङो सानदोंमोन जेनेबा जोंनि सेंग्राफोरखौ बा जोंनि लोगोफोरखौ बिथांमोनखौ जों सानो जिहेथु माने बिथांमोना बर' जाथिनि थाखाय दिनै गावनि लाइफ गावनि जिउ गावनि बिमा बिफा गावनि बिदा फंबायखौ अननायनि गेजेरावब्लाबो बिथांमोना नागारलांदों बा जाथिखौ दिनै जेनेबा मोनसे गोगोम मोनसे जेनेबा आंनो थैथों दिनै बर' जाथिया दाथैथों बिथांमोना बे खोथाखौ दिनै बिथांमोना गावसोरनो बुंलांनो गोनां जादों आरो बुंदों आरो बिथांमोना खामानिखौ मावो अब्ला सिन्था खालामबा जायो जोङो नङा होमबा दा बेनिखाय आं बुङो जेनेबा जोंनि जेराव थानाय बिथांमोना उदां जानांगौ उदाङाव फैनांगौ उदां न'खराव फैनांगौ जोंनि केस नागालेण्ड थानाय बा नोङो अरुणाचलाव थानाय मेघालयआव थानाय वेस्ट बेंगलाव थानाय नेपालाव थानाय बिथांमोननि केसाबो उदां जाजोबनांगौ आरो बेजों लोगोसे रिहेबिलिटेसन बे रिहेबिलिटेसना फुरा मोननांगौ दिनै मोनजोबाखै मोननांगौ लामायाव फैगासिनो दं खिन्थु बेफोर मावनाया जोंनि थाखाय दिनै जोंनि बैफोर जोंनि माखासे रिहेबिलिटेसन माखासे एग्रिसिया मुंख्लंफोर भिक्टिमाइज बिथांमोना दिनै मोननायनि लामायाव फैगासिनो दं दिनै मोनगोन दिनै मोना नङा दिनै मोननायनि मोनसे लामायाव दङ बा फैगोन बा फैनायनि मोनसे लामायाव दंखासै मैया मोनसे मेसेजाव आंनो जेनेबा गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे लिस्ट हरदों जेनेबा 18 जनखौ मैयानिफ्रायनो होनायनि डिक्लेयारखौ खालामबाय 18 जन बियो सारेन्डार एक्स.एन.डि.पि सारेन्डार एक्स.एन.डि.पि माने जेनेबा ले डाउन जानाय दा जोंनि मानसिनो मैया 18 जन बिथांमोननो फार्स्ट नैबे डिसेम्बर 6निफ्रायनो बिथांमोननो मैया गभर्नमेन्टनिफ्राय 18 जनखौ डिक्लेयार होदों मैया हरदों आंनि माबायाव दङ दा बेबायदि आरो बुस्थुआ आरो जोङो सानदों बा जोङो बुजिदों जोंनि मावनाया एसे माने एकदम माने स्पिडआव फैबाय थादों बे खोथाखौ आं सिन्था खालामदों जोंनि इउनाइटेड फ्रमआ माने कन्टिनिउ मावबाय थादों कन्टिनिउ जों थांबाय थादों गभर्नमेन्टखौ जों प्रेसार खालामदों बा आसाम गभर्नमेन्ट हेमन्त बिश्व शर्मा सार बा जेनेबा जोंहा जोंनिनो बुंथिगिरि बिथां जेनेबा जोंनि सार बिश्वजित दैमारि बिथांमोना कन्टिनिउ जे जोंनि खामानिखौ दिनै बिथांमोना मावनांगौ होननानै बिथांमोना मावदों आरो जोंनि नारसिननायाव जोंनि प्रेसाराव
बिथांमोना सिन्था खालामनो गोनां जादों नंगौबो एक्स एनडिपिआ दिनै मोनसे सुक्ति जाखानाय उनाव खुनु दिन माने बेबायदि माबायाव थानांलामोन बा उदाङाव फैनांगौमोन दिनै बिथांमोना जेबो गैया दिनै एक्स एनडिपिनि फारसे जेबो गैया बुंनो थाङोब्ला जेबो गैया दिनै जेनेबा सापज जेनेबा जोंनाथ' फंबायफ्रा बा नोंसिनि गथ' गथायफ्रा दिनै थैलांबाय नङा होमबा जेनेबा दा थै माखासे दं बिथांमोना मा जेलाव दं आरो दा गोथाङै थानाय जोंनि एक्स एनडिपिफ्रा दिनै सुक्ति जानायनि गेजेरजों मोनसे रिहेबिलिटेसन मोनगौमोन बिथांमोना दिनै मोनाखै दिनै बिथांमोना मा मावना जादों बिथांमोना बिथांनि बिसि फिसाफ्रा ओरैबायदि दुखु खस्थ'आव दङ ओरैबायदि दुखु खस्थ' जिहेतु बुंनो थाङोब्ला दिनै जोंनि एक्स एनडिपिफ्रा माखासे एक्स एनडिपिफ्रा सोरबा बेंगालर सोरबा गुजरात सोरबा दिल्ली बम्बे दिनै बिथांमोना मावना जाहैनो गोनां जादों गैया उपाय गैया जेबो गैया बिथांमोना मावनानै जाहैनो गोनां जादों थैनायाथ' जोब्बाय बेसाराफोर दुखुनांथाव थेवब्लाबो दिनै थांना थानाय मानसिफ्रा दिनै बेबायदि अबस्थायाव फैनो गोनां जादों आरो सोरबाबा सोरनिबा हिनजावा नैबे जेराव थानाय जोंनि दा भिक्टिमाइज बा न'खरनि बा जों जेराव थानाय न'खरफोरनि हिनजावफ्रा ओरैबायदि जादों सोरबाबा हिनजावनो गारना खारबाय सेंग्रा बा सिख्ला अबस्थानि मानसिफोर सोरबाबा गावनि फिसा फिसौखौनो गारनानै माने फिसा फिसौखौ गारनानै बिबौजों गारनानै खालामबाय बेबायदि अबस्थायाव दं अब्ला जोङो बेफोर जिनिसखौ जों मानो दुखु मोनो जों दुखु मोनो जिहेथु जोङो मोनसे उदाङाव फैनांगौमोन मोनसे सादिनाव फैनांगौमोन दिनै बेबायदि आरो ओंखायनो जोङो दिनै खोब बुंनो गोनां खोब सिन्था खालामनो गोनां जेनेबा गबिन्द बसुमतारी बिथाङा सिन्था खालामनांगौमोन बिथाङा सिन्था खालामाखै नङा होमबा दिनै फेरेंगा बसुमतारीया सिन्था खालामनांगौमोन बिथांमोना सिन्था खालामाखै दिनै डिफेन्सआथ' मालाय नङा होमबा डिफेन्सआ मालाय थेवब्लाबो बिथाङाबो दिनै दायथ' हिसाबै बिथाङाबो मावनांगौ नाथाय बिथांमोना रावबो मावाखै दा बेनिखायनो दाख्लि जे नरेन्द्र मदि बिथां सारा जे माने महत्सबआव जे खोथा बुंदों बे एकदम राइट खोथा बे गाज्रि नङा जे ओरैबायदि बुंदों बर'लेण्डआव 1500 कोटि थाखा हरबायनो 1500 कोटि थाखाखौ हरबाय बे 1500 कोटिखौ दिनै मोनबोनानै आरो आसामनिफ्राय दिनै पेकेज हरबाय 800 कोटि बेफोर 800 कोटि 1500 कोटि बे थाखाखौ दिनै जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बबाव मा बाहायदों सिन्था खालाम बे फैसाया जोंनिसोमोन बावथ' जोङो दिनै मुंख्लंखौनो होनांगौमोन जेन'बा सापज दिनै एग्रिसिया मुंख्लंखौनो होनांगौमोन रिहेबिलिटेसन मोनफ्रोमनांगौ बेखौ होनांगौमोन दिनै बे जिनिसखौ होआखै होमब्ला मबे जायगायाव दोनदों एक्सुवेलि जे प्रमद बर'खौ दिनै बिथांखौ जे बुंदों बे राइटआनो जादों आरो जे बे खोथाया मोनसे नंगौबो आरो नंथारगौबो आरो बिथाङा खुनु थगायाखै आङो बे खोथाखौ बुङो जिहेतु सासे भारतनि प्रधानमन्त्रिया माखासे खोथाखौ थगाया आरो खोथाफोरखौ राइट खोथाखौनो नंगौखौ नंगौ बुङो आंनि साननायाव बे खोथाखौ आं सिन्था खालामो जिहेतु दा बेनो जोङो सिन्था खालामनो हायो जोंनि भिक्टिमाइज न'खरफ्रा सिन्था खालामनाङा जिहेतु दा भिक्टिमाइजफोरखौ 628 जन बेखौ जोङो बेखौ एकदम गभर्नमेन्टजों रायज्लायनानै नोंथांमोननि बे मोननांगौखौ जों डाइरेक्टलि माने गभर्नमेन्टजों फेस टु फेस आसाम गभर्नमेन्टजों हेमन्त बिश्व शर्मा सारजों जों रायज्लायनानै 628 खौ फार्स्ट जोङो माबा खालामबाय बेखौ बाजेट खालामबाय बेखौ 21
माबायाव जादों दे बे सेप्टेम्बराव जोङो आसामनि CM सार माने हिमन्त बिश्व शर्मा बेनिफ्राय जोंनि बिथां बिश्वजित दैमारि सार बिथांमोनजों कमप्लिटलि रायलायनानै बिथांमोना जोंनि माखासे जेलाव थानाय बा नोङो केसनि बेलायाव बा नैबे रिहाबिलिटेसननि बेलायाव आरो एक्ट्रिसियानि बेलायाव पारामिलिटारिनि बेलायाव बेनिफ्राय 2% मिलिटारिनि गेजेराव बे खोथाखौ गासै कमप्लिटलि रायलायदों आरो बे जिथु जोंनि सावरायनायाव बे रायलायनाया जानो थांगासिनो दं आरो जागासिनो दं आरो मोनसे स्टेप बाय स्टेप फैगासिनो दं आं बे खोथाखौ नोंथांनिसिम बुंगोन आरो नैबे खोथाखौ बुंनो सानबावदों रन्जन नाब्ला सारा जेरैखि जाया बिथाङा बुंगोन आं बेखौ नोंथांमोननो मेसेज जेरैखि जाया उन सिगां माला गयो आं मिथिया खिन्थु बिथाङा जेरैखि जाया गगोन आं बे खोथाखौ आरो बेजों लोगोसे 57 जन सेंग्राफ्रा दिनै उदां जाजोब्बाय बे मोनसे जोंनि मावनाय इउनाइटेड फर एक्सएनडिपिनि मावनायनि बेलायाव दिनै सरकारा मोनसे बहुद माने बिथांमोना दिनै बे जिनिसखौ मोनथिदों आरो बुजिदों माने नंगौ मोनसे एग्रिमेन्ट जायोब्ला पिस एग्रिमेन्ट जायोब्ला जोङो रावबो माने बेबायदि आन्दा माबाव थानो नांला बे खोथाखौ बिथांमोनाबो दिनै साननो गोनां जादों दा बे आरो ओंखायनो नोंथांमोना बा जोंनि न'खर फेमिलिनि न'खरनि मानसिफ्रा बेखौ बारा सिन्था खालामनो गोनां गैला आं बे खोथाखौ सिन्था खालामो आरो बेनिफ्राय जोंहा माने बे माबाया जेनेबा समाजजोंहा बे भिक्टिमास बा न'खर मुंख्लंफोरनि न'खरफोरनि मानसिफ्रा आरो माखासे जोंहा 3111 जन दा बेखौ गासिबो फोजोबनो थाखाय माखासे 1400 जन बे मानसिखौ नैबे 628 जनखौ बारै अनगायै 1400 जनखौ दिनै बिथांमोनखौ दिनै भेरिफिकेसन खालामगासिनो दं बिथांमोना सिं बेनिखायनो आङो बुङो अब्ला जोंनि मानसिफ्रा इउनाइटेड फर एक्सएनडिपिखौ मावदों ना मावाखै नोंथांमोना साननो हागौ नङा होमबा बा सोरबा साननो हागौ खिन्थु जों रियेल मावदों जों रियेलि मावदों जों आसाम गभर्नमेन्टजों जों खनब्रै सावरायबाय बे खोथाखौनो लानानै आरो दिल्ली गभर्नमेन्टजों जों खनबा सावरायबाय होनबा सिन्था खालामबा जाबाय जोंनि मावनाया बा जेनेबा जोंखौ मावाखै बे खोथाखौ सोरबा सिन्था खालामो नामा आं बे खोथाखौ नोंथांमोनसिम बुंदों आरो जेनेबा सापज ओरैबायदि बुङो माखासे मानसिफ्रा बिथांमोनाथ' गभर्नमेन्ट नङा इउनाइटेड फर एक्सएनडिपिआथ' गभर्नमेन्ट नङा जों जास्ट दा बुंनो थाङोब्ला जोङो साफा एक्सएनडिपिसो थेवब्लाबो जों मोनसे गभर्नमेन्टजों रायलायनो थाखाय मोनसे इउनाइटेड फर एक्सएनडिपि दादों आरो नैबे एक्सएनडिपि इउनाइटेड फर्मबा ओरैबायदि मोनसे इन्डियान गभर्नमेन्टखौ जों प्रेसार खालामबाय थादों बे जिहेतु जोंनि माखासे मोननांगौ जेलाव थानाय बिथांमोना उदां जानो जों बे खोथाखौ बुंदों आरो नैबे 2%